लोगोफोर दायो आङो आंनि दख'नाखौ देखायनो नागिरदों नोंथांमोननो सोरबा आब' आगैमोना आंनि फुजानि दख'नाखौ मानो देखायाखै ओरै होनबाय थादों आरोना जोंबो नायगोन जोंनोबो देखाय ओरै होनबाय थादों आरोना ओमफ्राय मैयायो आब' माइनाव नार्जारि मुसाहारियालाय फैदोंमोन आरोना बेनि लाइफआवबो बुंहरदो आरोना रन्जिता बर'आ मानो दख'नाखौ देखायाखै जोंबो नायगोन ओरै बुंदों आरोना ओमफ्राय आं दिनैहाय नोंथांमोननो देखायनोसै आंनि दख'नायाथ' दाखालिनि स्कुटि बायखालिनो मोनबोदोंमोन आरोना आङो आरो देखायनो सोलाबिखाय मोनाबाय मेंबायबो नालाय बिदिनो मानसिफोर सानैसो फैदोंमोन आरो बिसोरनि मेथाइ राननायावनो मानायावनो आं बानानै देखायासै आरोना ओमफ्राय दिनै देखायनोसै नायदो आंनि दख'नाखौ नाय बियो फास्रा बे फास्रा आरोना नै जा साइनिं जादों लुरेस होफानाय आरोना आगराव लुरेस सोना होफादो जेनेबा जोंनाय बायसा ओमफ्राय जोंदो आरोना साइनिं जादों फालि आरोना बियो फालि होनो फास्राबो होनो ओमफ्राय नैबेयो ब्लाउस बेखौ सुथ'वाखैयानो आरोना आङो दाबो सुनोसो लांनायदो गरमायाव सोलाबाखै हासबेन्डआबो दाखालि थांबायना आरो हारसिंबा थांनो बोरैबा मोनो ओंखायनो थांगोन आरो सुनो दा दिनै बेलासि नङाबा गाबोनफोर थांगोन आरोना आङो बे ब्लाउस ओमफ्राय नै दख'नाया नै जा जोंदोना लोगोफोर माबायदि नुदो आंनि दख'नाखौ मोजां नुदोबाथाय कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय दे मोजां नुदो होननानै ओमफ्राय बे दख'नाया आं गसाइगावनिफ्राय अर्डार खालामदो आरोना F&F क्लथिंनिफ्राय अर्डारसो खालामदो हाथायाव बायाखै आरोना मोजां नुदोबा खिथा दे पाटनि होनदो आरोना गावसोरथ' आं सोंनायाव मा खुन्दुंनि ओरै होननायाव ओमफ्राय पाटनि ओमफ्राय खमाव बिदोंमोन आरोना आङो बेनि प्राइसआ 5,000 लादो आरोना बिसोरो होनदो आरोना अरिजिन पाट खमायनो हाया ओरै होनदो आरोना 5,500 बिदोंमोन आरोना बिसोरो ओमफ्राय खमायासै आरो बाराना 5,100 लाथारदो आङो ग्रोब 5,000 होनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बेनो आरो नोंथांमोना दा नायनो लुगैनायखौ नुबायना माबायदि नुदो कमेन्टआव खिथाहरदो आं दा गाननाय